साबायखर बावग्रोनाय थाबाय। दिनै जोङो नैबे क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि द्वितीय मावख' नैबे चेम्बाराव मोनसे गोनां मिटिं लादोंमोन। बेहाय क'क्राझार जिल्लानि हान्थामेलाजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन इउनियननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ नैबेहाय इनभाइट खालामनाय जादोंमोन। बिथांमोना बे हिसाबै सौफैदों। जों रायज्लायखांबाय। दा बे जथुम्मानि थांखिया जाहैबाय आसाम सरकारा गारि बिगोमाफोर मेइनलि कमार्शियल भेहिकल्स जायफोर माने इनकामजों लोब्बा थानाय गारि, बेफोर गारिनि बिगोमाफोरनि थाखाय गोबां माने रेहाय होनाय मोनसे फोसावदों। बे जाहैबाय कमार्शियल भेहिकल्स जेरै ट्राक, डाम्पार, बास, उइंगार, पिकआप भेन, टेम्प', ई-रिक्शा माने टट' होनो जायखौ जों, बेफोर गारिया सोरबा जुदि बिराद गोबावनिफ्राय टेक्स होनो हायाखैब्ला, सोरबा जुदि बिराद गोबावनिफ्राय फिटनेस सार्टिफिकेटखौ बानायनानै लानो हायाखैब्ला, बिथांमोननि थाखाय सरकारा माने रेहाय होनाय माखासे बिथांखि लादों। बेयो जाहैबाय नैबे जुलाइनि 15 तारिखनिफ्राय, थारमाने दिनैनिफ्राय 3 माससिम दिनै जागायजेनबाय। बे 3 मासनि गेजेराव सोरबा जुदि गावनि फेल जानाय माने फिटनेस फेल जानानै दङब्ला, बेखौ जुदि बानायनानै लानो फैयोब्ला खुब खम माने रेहाय मुल्यआवनो गावनि माबाफोरखौ कागजफोरखौ आपडेट खालामनानै लानो हागोन। माने ओरैहाय नर्मेलि मा जायो, कमार्शियल गारिनि फिटनेसा फेल जायोब्ला सानसेयाव 50 थाखा करि फाइन जायो। नाथाय नैबे मास मोनथामनि गेजेराव जुदि सोरबा फैयोब्ला, सोरबा जुदि थिग खालामनानै लानो गोसो जायोब्ला, बे 50 थाखानि जायगायाव मात्र 10 थाखा होबानो जागोन। सानसेयाव 10 थाखा। ओरैनो नर्मेलि मा जायो, सानसेयाव 50 थाखा करि एक बोसोराव गंसे गारिया जुदि फेल जानानै दङब्ला फिटनेसा 18,250 थाखा जायो। किन्तु बिनि जायगायाव बियो सानसेयाव 10 थाखा करि, थारमाने 3,600 होबानो बियो बे गावनि फेल जानानै थानाय कागजखौ आपडेट खालामनानै लानो हागोन। बे जाहैबाय माबानि बे ई-रिक्शा बा टेम्प' बे टाइपनि गारि, थारमाने 3 हुइलार गारिनि। किन्तु दस्रा गारिनि थाखाय बे रेटआ दस्रा जानानै जायो। जेरै डाम्पाराथ' माने गिदिर गारि, बे हिसाबै डाम्पारा 50 थाखानि जायगायाव माने 25 थाखा करि होनांगोन आरोखि सानसेयाव, माने 50%। थिग बेबायदिनो साखा खब्रै गारि जेरै उइंगार बा पिकआप भेन, बेफोरबायदि गारिया 50 थाखानि जायगायाव 20 थाखा होबानो जागोन। आरो थिग बेबायदिनो ट्रेक्टर गामियावथ' बिराद ट्रेक्टर थायो। बहुदा माने बिराद गोबाव माबा होआ, फिटनेस खालामनानै लानो हाया, सोरबा टेक्स होनो हाया, बेफोरबायदि मेरला दं। थ' बिसोरनि थाखाय मा खालामदों सरकारा, बै 50 थाखा फाइननि जायगायाव सानसेयाव 15 थाखाल' लागोन। गतिके बे सुबिदाया मास मोनथामनि थाखायल'। दिनै जुलाइनि 15 तारिख, दिनैनिफ्राय जागायनानै मास मोनथामसिम, थारमाने जुलाइ, आगष्ट, सेप्तेम्बर, अक्ट'बरनि 15 तारिखसिम बे मास मोनथामनि गेजेराव खामानिखौ मावनानै लानांगोन। दा बे बेलायाव मोनसे स्पष्ट भाबै गभर्नमेन्टनिफ्राय बुंनाय जादों जे बे सुबिदाया खिन्थु मास मोनथामनि थाखाय लास्ट चान्स हिसाबै फैदों। मानोना बेबायदि सुबिदाया आरो नेक्स्ट टाइम जेब्लाबो फैनाय नंला होननानै सरकारि भाबै एकदम स्पष्टयै बुंनाय जादों। दा ओंखायनो बे मास मोनथामनि गेजेरावनो बयबो खालामनानै लानांगौ जों खावलायो।
दा बेवहायनो मोनसे खोथा दंबावो बाथ्राया जाहैबाय बे मास मोनथामनि गेजेराव जुदि सोरबा खालामनानै लायाखैब्ला लानो हायाब्ला मास मोनथामनि उनाव खिन्थु गभर्नमेन्टआ बहुद बेफोरबादि गारिनि एगेन्स्टै खिन्थु बेबस्था लागोन आरो बे बेबस्थानि दारै बेफोरबादि गारिखौ हयथ' थिखांनानै लायनोबो हागौ आरो सिदा सिदि स्क्रेपआव हरनो हागौ अब्ला खिन्थु गारि बिगोमाया जेबो बुंनो हानाय नङा गतिके बे टाइम थानायावनो बिसोरो बाङाय रेटआवनो खम रेटआवनो बहुद खम रेट जेराव 50 थाखा फाइनमोन बिनि जायगायाव खालि 10 थाखाल' लानो नागिरदों खिन्थु बे सुबिदाखौ लानांगौ आरोखि आरो बेजों लोगोसे आरो मोनसे खोथा दंबावो बे जाहैबाय आंथ' फिटनेसनि खोथाखौ बुंगासिनो दं कमार्शियेल भेहिकेला टेक्सबो होनांगौ नङा होमबा थ' टेक्सनि खेथ्रआवबो बहुद गारिया बहुद बोसोर टेक्स होयि दङब्ला नैबे मास मोनसेनि गेजेराव गिबि मासाव जुदि गावनि बखिया थानाय टेक्सखौ होयोब्ला 50% बियो माने रेहाय मोननो हागौ थिग बेबायदिनो नेक्स्ट मासाव होयोब्ला 20% बियो रेहाय मोननो हागौ ओमफ्राय लास्ट थार्ड मान्थआव होयोब्ला बे 10%ल' रेहाय मोनगोन बिनि ओंथिया जाहैबाय थाब होयोब्ला बियो बहुद रेहाय मोनगोन ओमफ्राय गोबावजों होयोब्ला बे खम रेहाय मोनगोन सिदा सिदि बाथ्राया बे ओंखायनो आं गारि बिगोमा बिथांमोनखौ गारि सालायगिरि बिथांमोनखौ खुब गुरैयै खावलायनो नागिरदों बिथांमोना दिनैनिफ्राय जागायनानै जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बरनि 15 थारिखनि गेजेराव जुलाइनि 15 थारिखनिफ्राय अक्ट'बरनि 15 थारिखनि गेजेराव नैबे सुबिदाखौ माने इउटिलाइज खालामनानै बे सुबिदाखौ लानानै खम मासुलावनो गावनि फेल जानानै थानाय गारिनि कागज पत्रफोरखौ बानायनानै लानो हायो गोजोन्थों प्रसेसा ओरैबादि थिग खोथा बिराद मोजां खोथा सोंदों बहुदा बेखौ मिथिया बेखौ आं स्पष्ट भाबै बुंनो नागिरदों बेवहाय खुनु गोनो गोथो जानो गोनां खोथा गैया बे सोर गारिनि बबे गारिनि फाइना बेसेबां बेखौ मिथिनाय बयबो साननो हागौ जे आंनिया बेसेबां जागोन आं मिथिया दा बेखौ जेबो साननो गोनां खोथा गैया बेयो जेब्ला गावनि गारिनि फाइनखौ अफिसाव होनो फैगोन बा अनलाइन होगोन अब्लानो अनलाइनाव सेट खालामनाय दंखाजोबो सिस्टेमाव बेनि गारि नाम्बारखौ थुबानो बेनि बेसेबां फाइन जानानै दं बे सेट खालामनानै दंखाजोबो बिनिफ्राय रावबो गोसो जानानै बारायनोबो हाया रावबो गोसो जानानै खमायनोबो हाया सोरबा रोंथारि मानसिया अफिसाव फैब्लाबो रोंथारि मानसिया बे खामानिखौ मावब्लाबो बे सारेना फैसा बारा होनो गोनां जाया बे मिथिनो लुबैथारोबा जोंनि अफिसाव फैनानै एसिस्टेन्टफोरनाव सोंफैनो हागोन नङाब्ला टिभि बाथरि खागज जेरावबो माने सरकारा गभर्नमेन्टआ बेखौ फोसावगासिनो दङ आरो जोंना अफिसाथ' खुलाखा फैनानै सोंफैनो हागोन जोंबो एनाउन्समेन्ट होगासिनो दं मिटिं खालामगासिनो दङ माइक एनाउन्समेन्ट होगासिनो दङ बे मास मोनथामाव बे सुबिदाखौ लाथारथों बिनि उनाव बे सुबिदाखौ जिबनाव मोनफिननाय नङा गोजोन्थों अफलाइन एकदम गैथारा फुल्लि अनलाइन बेखिनियाव बुंनो हायो जे किसुमान गारिया सोरनाबा जुदि अनलाइन नङाब्ला सोरनिबा गारिया जुदि अनलाइन नङाबा थारमाने स्मार्ट कार्ड जायाखैब्ला सोरनिबा गारिया नाम्बार प्लेटआ जुदि IND जायाखैब्ला RCआ जुदि दाबो मेनुवेलिनो दंब्ला बेखौ बे मास मोनथामनि गेजेरावनो बियो माने अनलाइन खालामना लानांगोन बे मास मोनथामनि गेजेराव अनलाइन खालामबासो नैबे सुबिदाखौ मोनगोन गिदिर खोथा सोंदों नोंथाङा बेखौ बहुद धन्यबाद बेखौ माने अनलाइन नङि गारिफ्रा बे सुबिदाखौ मोननाय नङा खिन्थु अनलाइन नङिफ्राबो अनलाइन खालामनानै लायोब्ला बे मास मोनथामनि गेजेराव बे सुबिदाखौ मोनगोन आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय बे मास मोनथामनि गेजेराव सोरबा जुदि अनलाइन खालामनानै लायाखैब्ला बे खिन्थु उनावहाय बे सुबिदा बे गारिया हयथ' बेलेग धरननि माने गभर्नमेन्टआ बेबस्था लागोन थ' आङो बेखौबो खावलायनो नागिरदों जे जेसेबां गारिनि बिगोमा दं बे प्राइभेटआनो होन बे कमार्शियेल होन सब गारियानो बे मास मोनथामनि गेजेराव अनलाइन खालामनानै लाथों सोरनाबा दाबो RCआ मेनुवेल दं नङा होमबा स्मार्ट कार्ड नङा स्मार्ट कार्ड नङा माने बे अनलाइन नङा बेयो गतिके बिथांमोना अफिसाव फैनानै
मा बार बेयाव सिस्टेम दं दाबो खालामगासिनो दं जोङो अफिसाव फैनानै एप्लाइ खालामबानो जों बिसिनि सेसिस नाम्बार इन्जि नाम्बारखौ आजिखालि कमिशनार अफिसनिफ्राय एप्रुभेल लाहरनांगौ जों अनलाइन फाथायहरो अनलाइन जों मेसेज फाथायहरो अब्लानो अट'मेटिक कमिशनार अफिसा बेखौ एप्रुभ खालामनानै हरो ओमफ्राय जों एप्रुभ खालामनानै हरबाथाय जों नैबे अफिसाव बेकलग एप्रुभ खालामनानै होनोसै जै एप्रुभ खालामबाय बियो अनलाइन आरसि मोननोसै आरोखि ओमफ्राय अनलाइन आरसि मोनबाथाय बियो गासैबो खामानिखौ अनलाइन मावनानै लानो हाबाय टेक्स होनाय होन पलिउसन होन आजिखालिथ' पलिउसन फेल जाबा डाइरेक्ट 10,000 फाइन गतिके पलिउसनखौ बानाय हाया बे मेनुवेलबा गतिके बेखौ खालामनानै लानायावनो जुदि बेहा बैथिं मोजां जायोब्ला बेखौ मावनानै लाया गतिके आं खावलायगोन जेसेबां जिखि गारियानो जाथों प्राइभेटआनो होन कमार्सियेलानो होन बयबो गावनि गारिनि आरसिखौ माने अनलाइन खालामनानै लानांगौ बे मास मोनथामनि गेजेराव बेखौनो आं खावलायनाय थाबाय गोजोन्थों एकदम पार्सनेल जिखुनु गारि गासिबो अनलाइन जाजोबनांगौ दा बेखौथ' खालामगौ मेन्डेटरि बे होन बेखौ नोङो 4-व्हिलार सोबानो माने बेयाव गासिबो बेयाव जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया गभर्नमेन्टआ बेखौ इतिमध्य सिस्टेमाव माने अनलाइनाव फिक्स खालामनानै दोनखाबाय सोरबा माने बिराद जेबो रोङि मानसिया फैबाबो बे सुबिदाखौ मोनखागोन अट'मेटिक मोनगोन समान मोनगोन सोरबा गोरों मानसिया मावबाबो बे एखे रोङि मानसिया मावबाबो बे एखे माने सिस्टेमाव ख्रा एकदम माने फिक्स खालामनानै दोनखाबाय गभर्नमेन्टआ 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार